दिनै आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि न'आव सफैनानै आंनि बुंनांगौ खोनासंनो धन्यबाद होदों। आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो जे दाखालि साननैसो आगोल प्रमद बर' मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों, गोबां बाथ्रा सिखारदों। इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स सरखार दं, मानो बिदि बुंखो माखो बेखौ सिखारदों। बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैफोर जे बाथ्रा बुंबाय, आं एलायन्स पार्टनारनि सासे इएम बिटिसिनि, आं जे बाथ्राखौ बुंनांगौ बेखौ बुङो। যদিও आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङामोन, मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो मोना। बेनि थाखाय आंहा दाय जादों, आं दायखौ गनायना लाबाय, आंना भुल जादों आरो आं खेमा बिदों। जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व दुखु बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय, बिथांमोनहा खेमा होदों। आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एगेन्स्ट जेबो बुंनांगौ गैया, बेनि रोंनाय बेनि गियान आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुङो, बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया, बेखौ आं बुंदों। नाथाय आं खावलायदोंसो बिथांनि गियान जे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावनांगौ, बेनो आरो। दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव बे दान्थे बिदान्थे जोबनांगौ, जों खौसे जानांगौ, खामानि मावनांगौ, बिटिसिनि जौगाखांनायनि खामानि मावनांगौ। आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नांला, मानोना मानसिया भुल जायो। आं बारा बुंफ्लांबाय हयथ' बेखौ निमाहा होथोंसै। आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन, जौगाखांनांगोन। प्रमद बर'नि जे सरखार बिटिसि सरखार बे मोजाङैनो जौगाखांथों, खामानि मावनो हाथों, आं बेखौ आसा खालामो। आरो बिथांनिसिम अरायबो गुड उइसेस थायो। आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान, बिथांनि मावनाय स्टाइल, बयबो जाथिखौ लानो खामानि मावनो नागिरो, बयबो हारिखौ लानो खामानि मावनो नागिरो। आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों। बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआमब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बिसिम फैनाय नङामोन। मोनसे इस्युनि सायावनो बड'लेण्ड इस्युनि सायाव मोननै सुक्ति खालामनाया रावबो खालामाखै, बिजेपि सरखारानो खालामदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानाय बेखौ जादों, दस्रा सरखारबा बेखौ बानायनो हायामोन मोनसे इस्युनि सायाव। दा बेखौ जों नायनांगोन। जोंहा दिनै जेबो इसु गैया बर' हिसाबै, बड'लेण्ड इसु गैया, जेबो इसु गैया, जोंहा मा जौगाखांनाय इसु। दा जौगाखांनाय जों सरखारजों थानो खामानि मावनांगोन। दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों, बिपिएफखौ गाज्रि मोननो हमदों। दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ, बिसोर ज' जानो नागिरदों, ज' जानोबो हायो ना हाया। लोगोसे जों दिनै बिजेपि थानो खामानि मावदों, जों बिजेपि थानायनि खामानि मावदों। जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम, जोङो बरायगोन, बिथांमोननि नाजानायखौ जों बरायगोन। जोंबो आगौमानि बे ज' जानाय खामानियाव जोंबो सहाय खालामगोन, जाहाथे जों जौगाखांनो हायो। आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बादि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ, आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावजेननायखौ जों लुबैदों। आरो जोंहा गोबां समयसाफोर दं, बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं, बेखौ मावनांगौ। दिनै बिश्वजित दैमारि आगोलनिफ्राय जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो, बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड, मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों। बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया, बेफोरबायदिसो बुंदावबायो। खिन्थु दिनै बिश्वजित दैमारि जि मावदों बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन, गोजौ थाखोनि लिडार, एबसुआव जयेन्ट सेक्रेटारिबो थांदों बे। उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामहरदों, एमएलए खालामहरनायाव बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावफादों, बिएलटिनिबो खामानि मावदों, एबसुनि बै समाव बिटिसि आन्दलननि समावबो खामानि मावदों, गासै मावनायबो मावफादों। खुनुदिन जाथिखौ फाननाय, जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोनाखै। सुबिदा मोनोब्लाथ' जों मोनो, आफादगिरि बे आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो नङा होमबा? गाहाय लेभेलनि वार्कारफ्राथ' बिसोरनि खोथाथ' रज'आ, दा बिनि खोथा रज'आमोन आरो बुंनोबो मावनोबो सहाय माने सुबिदा मोनाखैमोन। ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि खोथा बुंनायखौ आं खावलायो, मिथिया हसिया बाथ्रा बुंनो। दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं। रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि, बेसेबां खस्थ' खालामदों, सिखित' मानसिमोन बिथाङा एमए पास बै समावनो न' बां गासै खारै खारै थाखाय दिनै गोदाव सोराव। बिथांखौ दा जुदि सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआवबो आघात होयो। सासेबा खुंगुर बैसुमुथिया गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन, दा बिथांमोनखौ गाज्रि होनबा जोंनि गोसोआव आघात मोनो। नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे माबा बुंफ्लांबानो जोंनि बे गथ' गथाय उन्दै उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियाआव खोथा बुङो। दा बेखौ बुंनो आं खावलायो। दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मानगोनां चिफजों एसे एनै खोथा दानथेलायबाय बा आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय, बेखौ लानानै गोबां खोथा बुंदों, जोलैनि हेंथा बायदिसिना। आंथ' बुङो जों जोलैनि हेंथा मावनायाव सुबिदा मोनाखै, एबसुआव एथ' गोजौ थाङाखै, जों गेजेरनि खामानि मावग्रा, जों वारकारसो। आरो आंथ' खुनु दिन प्रेस मिट बायदिसिना प्रेसाव खुनु दिन फेस जाफेरबायाखै। खामानि मावदों मावग्रा, आं भलान्टियारसो खामानि मावदों। दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों, बुंनायाथ' खोथा गैया, जुक्ति गोनां प्रुफ देखायनांगौ। दा जाथिनि थाखाय मावदों। दा नै जों नुदों एकमाथ्र दिनै माबानांगौआ बिजेपि सरकारानो दं दा। मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनो हाया। बिटिसिया बोसोरै 800 कौटिल थाखा मोनो, 800 कौटि थाखा मावनो हागोन। गोदोबो बिदिनो मोनदों, मा मावनो हादों? डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ, खिन्थु खयथा जिनिसखौ मावनो हानाय नङा। ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बे बिटिसिनि जौगाखांनि थाखाय खामानि थाखाय जों दिनै बिजेपियाव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन। दिनै आंखौ इएमनिफ्राय दानख'दों, आं गोसो बायाखै, आं गाज्रि मोनाखै, नियम मथे एक्सन लादों। आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार, प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद होदों। बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफ्रा आंखौ जे साजा होदों, नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांगौमोन खोमा। बे समाव आंखौ चेक खालामबाय, आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखिबाय। आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद होदों, जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा, बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो होदों। इयुनाव आं बिदि बुंला, जेसेबां जों एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय नङा। आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोना, आंखौ निमाहा होदों। बे मानसिफोरनि बांसावनायसो। बिस्वजित दैमारियाबो चिफ जानो होननानै लुबैयाखै, दा बिटिसिनि जौगाखांनायखौ लुबैदों। दा नुबाय प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं हाहां हाहां जाबाय, हाग्रामाबो हाबोआखिसै। दा गेजेराव सोर दं? सरकाराव थानानै मावनांसिगोन। मानसिफ्रा बुङो हजोंनिफ्राय होबथायो होबथायो होबथायो, हमथायो, खामानि मावहोआ मा होआ। खामानि मावहैनोथ' खोथा गैया, थाखा फैसा जै दं हरबाय थादों, थेवब्लाबो मावनो हायाखै। जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय, जायफोर मावहोआखै, जायफोर एसे एनै हेंथा होदों। प्रमद बर' सारखौ खामानि मावनो हयथ' सोरबा हेंथा होदों, बिथाङा मावनो गोसो, बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो, बिथाङा जि मिसन लादों बेखौ मावनो गोसो। दा बेखौ मावनो गोसोबाबो मावनो हायाखै, हयथ' माबा मोनसे दं बेवहाय। दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामबावनो? ओंखायनो जों सानबायबा बिजेपियाव थानानै नायनोसै एसे, नायनानै जों बेनिफ्रायनो मा नांगौ, बोरै डेभेलप खालामनांगौ, बे जिनिसखौ लाबोनानै खामानि मावनो जों नागिरदों। आरो दिनै नुबाय बे बिजेपि सरकारानो हिमन्त बिश्व जोंनि गासै समयसाखौ समाधान खालामहोदों। समयसा माने बिथाङा समाधान खालामदों। मोनसे बड'लेण्ड इसुनि सायाव खेबनै सुक्ति खालामनाय सोर? बे बिजेपियासो खालामदों, नङा होमबा? नङाबा आगोलाव 1993आव बिएसि सुक्ति खालामदों, बेवहाय कंग्रेसा खालामदोंमोन, पावार गैया। जायनि थाखाय मानगोनां सानसुमा खुंगुर बैसुमुथिया जेब्लाबो बे बिएसिखौ गारना खारनांदों। बेनिफ्राय नुबाय बिजेपि सरकार फैबाय, मानगोनां लाल अटल बिहारि बाजपेयी प्राइम मिनिस्टार जाबाय, मानगोनां एल.के. आडवाणीया हम मिनिस्टार। बिथांमोना सिन्था खालामनाय जाबाय, बिटिसि सुक्ति खालामबाय 2003आव। बिटिसि सुक्ति खालामनायजोंसो जोंना जौगाखांदों, नङा होमबा? जौगाखांनो बिराद जौगाखांबाय। दा नुबोबाय माखासे मानसिया थाबोबाय, एनडिएफबि थाबबाय, एबसुआ थाबबाय। दा बेखौ बोरै लाबोनो? बेखौ लाबोबा सान्थिया जानाय नङा। ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इसुनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय। सोर खालामखो? बिजेपि सरकार। दा ओंखायनो जों लुबैदों माथो जों उफाय गैया, जों बिजेपियानो जुदि माबा मोनसे मावना होनो नामा, माबा मोनसे हायो नामा, जों बेखौ नाजानो थाखाय जों दा बिजेपियाव दं। आरो फैगौ इलेकसनाव जोंहा मानगोनां मुख्य मन्त्रिया आलादा गेलेनो नागिरबाय, जों बेखौ खामानि मावबाय थादों। आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया, बिटिसि साननाय गैया, प्रमद बर'नि फारसेबो जोंहा साननाय गैया, हाग्रामानि फारसेबो जोंहा साननाय गैया। बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन, मावलांबाय थागोन। खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय, बिदिनो बोरै मावनांगौ गावबा गाव इसा मथे मावलांगोन आरो।